BPF सरकारा जोबनाय जोबेथ' रायजो राजानि आखायावसो सरकारानो दाखाबाय सरकारा सोलिगासिनो दङ जों एबसुलुट मेजरिटि देरहादों जोङो माब्रै मबे जुक्तिजों BPF जोबनांगौ जाखो UPPL टिकेट लाग्रा मानसि गैलानो UPPL नि टिकेट लानो थाखाय बिथांमोना जबरदस्ति केन्डिडेट नागिरगासिनो दङ ट्रेक्टरनि सिङाव रावबो इलेक्सन गेलेनो गोसो गैला गावसोरनि गेजेरावनो दायो बिराद गुलाय गुजाय माने ट्रेक्टरनि सिङाव इलेक्सन गेलेब्ला देरहाला बे खोथाखौ गिनानै दायो UPPL टिकेट बिग्रा मानसियानो माने गैया जानानै दङ आरोखि जोंनावसो फैनो नागिरदों गोबां लिडारफ्रा जोंनाव मेसेज हरगासिनो दङ जोंनि लिडारफोरजों जगाजग खालामगासिनो दङ जोङो खिन्थु गिदिर गिदिर लिडारखौ नाङा होननानै बुंगासिनो रायजोखौ लागोन जोङो पाब्लिकखौ लागोन प्राइमारि लेभेलखौ लागोन जोङो खिन्थु बिथांमोननि UPPL दोननि बेबायदि गिदिर गिदिर लिडारफोरखौ जोंनो नाङा কোনো प्रयोजन गैया आरो BPF हान्जानो 15टायाव 15टाबो देरहागोन जोंहा NDA एलायन्स दङ नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स बिथांमोनजों जयन्टलि इलेक्सन गेलेगोन आरो BPF हान्जाखौ फेजेननो थाखाय दायो आथिखालाव BTC आव माने स्ट्रं अपोजिशन पार्टी दायो गैथ'वा BPF आनो स्ट्रं जानानै दङ नाम्बार 1 आरो जोंनो रुलिं पार्टीखा आरो जोंखौ फेजेननो हानाय बेबायदि गोहो गैया रायजो राजाया BPF खौ मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायखौ रायजोफ्रा मोजां मोनो आरो दिनै BPF आ गोहोआव फैनाय लोगो लोगोनो जोंनि बड'लेण्डआ बासिबाय नङाबा जोबस्रांनोसैमोन 6 रुलनि पावार एन्ड फांसना थांजोबबायमोन दिनै माने BPF आ सरकाराव फैग्रोमोना जोंनि 6 रुलनि पावार एन्ड फांसन बेयो माने दिनै माने इनटेक्ट जाफिनबाय थाफिनबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै माने बयबो सान्थियै माने जौगानायखौ मोनगासिनो दङ आरोखि आरो गोबां जौगागोन नैबे नेक्स्ट 5 बोसोराव ओरैबायदि जौगानाय नुगोन नोंथांमोना माने मोनसेनि उनाव मोनसे जोंनि डेभेलपमेन्टआ बिराद स्पिडआव माने जौगालांबाय थागोन आरोखि जाबायना